থানায় ৮ তারিখ সেপ্টেম্বর 2021 বুধবার অ সালো চিনি ত্রিপুরা হাস্তেও সেকাङाव वाइसाबो इंगियाखौ आबहाय कायसा पातिमुं पातिखा जे पातिमुंनि बागैनाय गोरै गोरैनि जोंहाय कक्तमा आवाय मुंगो सामुं तांनाय ताई कक्तमा आवाय नानि सामुं ताङै तंनाय चेनेल कायसा ताई पत्रिका ऑफिस कायनै आ ऑफिस बखक बनी हाय पातिमुं सेलेंमा सिंसा सालसानि सालो कायथाम कायब्रि हाउस एटेक खायजाकमानि आबो हदानि फातारनि तमुं जामुं ताई सामुं सित्रा तांनाय रगनि अ सामुं तांमानो बेलायखेनो सेलेंमा जानुगो ताई जों खादुमा फुनुगो अबहाय पातिमुं बाय सिनि अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों अ मीडिया फोराम आगिनो कग्रजाक तंमानि जों हाय मीडिया सामुंआ ताङै तंनाय जुदा जुदा बेरियास लामाओ लुकुरकनि बागैनाय इनफरमेशन रोदानि हा साकाओ सिनानि बागै लुकुरक साइमानानि बागै आवाय मुंनि साकाओ न कचयजाक हेकबा डिपेंडेंट अबनि यागलबो अ मीडिया न अबाहायके अटैक खालायजाक हांगाकाय हा साकाओ बरक जे गणतंत्र नि जराओ अबनो कायसा फोर्थ पिलार नि तंमानि यागलबो बननो अटैक खायमानि अब कायसा हदाबाय मसाइया ताई अ जराबाय बाक्सा मसाइया कायसा पातिमुं ओंखा अ पातिमुंनो बेलायखेनो सेजामुं जों सेजाओ अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरामनि बागै आवैनो तिनि कक कायसा मा साथाय कलायो अबहाय मीडिया आवायमुं ओंखा अबहाय कक्तमा आवायनाय रगनि सामुंनो ओंखा लुकुरकनो ओ जराओ तामो ओङै तंखा अ जराओ ओङै तंमानो रगैनाय नरनो फुनु कांके सुक्रुबै साकाके नरक नगो तंतो तैनो दुनियानि ककनो नगो तंतो तैनो मानो हायनै जत लुकुरकनि बागैनो जों गबा ककबरक बाय बुजगै सिनि ककबरक सानाय रगनो साइमान्दो आवैनो जों ककबरक अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम मानि यागलबो अबाहायके गुबुननि ककनि फानो उंथुं त्रिपुरानि जत चेनेल हायं हागतनि जत चेनेलनि न हामिया जाया जराओ जों मा बासानाय बरनो साकाओ चिनि साकाओ जाया खायजाके जों खरांथि सानाय हनै कक रोजाक ताई अबाहाय जाया सिद्रा सामुं खायनाय रगनो रमै नांमासुक माजरा रनानि बागैबो जों सानो ताई जे नरक साइमानो 8 तारिख सेप्टेम्बर आगरतलानि मेलार मातो देशेर कथा पत्रिकानि ऑफिस बहायनो सुक्रुब जाखा सबाय सुक्रुब जाखा आबनि कारै प्रतिबादी कलम हायकाबा PB24 आबो ऑफिस कायसा बिल्डिंग कायसा ऑफिस बाय आबनो बहायनो सबाय सुक्रुब खायनि स्टाफ रगमो बहायनो बोटक खायजाका ओ अबहाय सित्रा सामुं जे बरक ननो माइतुगैसार बननो बोटक खलायो हुनि हिमानि हाय कायसा सेलेमा सिंसा पातिमुं ओंखा अब गणतंत्रनि जे फोर्थ पिलार न अमायके बुई तगै किन्तु बेलायखेनो सित्रा सामुं खलायखा आबो गैनायनो अ जे हदानि सित्रा सामुं सित्रा खायनाय जाया खायनाय रगनो दाति रमै माजरा रनानि सानमुं तिसाओ अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम जों जे मिया हरनो आबाहाय पातिमुंनि यागलो मीडिया फोराम रग बाहायनो सापर्ट खालायखा जे गोबां मीडिया हाउसनि ओङैनाय पुलिसनि डिजिनि थानिओ थाङैनाय 12 घन्टानि बिसिङाव रमनानि नांनाय जे जाया खायनाय रगनो जे बुफ्रे साप्रे खायनाय रगनो ताई तख्रबनाय रगनो होनैनाय थाङै सावैमानि उलबो तिनि 12 घन्टा कावै थांमानि उलबो पुलिसक खरसानबो रमिया अथच भिडिअ फुटेज सीसीटीवी कैमरा ओ कावै तंबायखा साबो आबो तख्रब आबरंनि सिनेमुं मानमानि उलबो पुलिस रमियाङैनाय तिनि 9 तारिख सेप्टेम्बरनि 12टा समयो अर पुलिस सुपारनि आरो थाङैनाय जों जत मीडिया जत फोराम जत एसोसिएशन थाङैनाय तिनि आरनि आईजी बाय मालायखा आरनि एसपि हिंगाके ताबक छुटियाव थांजाक आबहाय हालगो जों आईजी अरिंदम नाथ बाय मालायखा मालायमानि यागलो अब ककमान बुखा जे बरक अबनो साइमानजाकनो पातिमुं अबनो तैनाय ताबक कराकनो नायतुक मुङै दङो ताई दातिनो अबनो रमजांनाय फियाबा जों नंनि 12 घन्टा समयो जरा खाजै बिसिङाव मानलिया आबन बागै नाकार देखनै सामानि बागैनाय जराताय किसा फलबै काबलायखा जरा फलकमानि ब आबो जे अमसखनै साइमेया जदि बरक तिनि तारिखनि 6 तारिखके बरक ओ जे हाउसगो आक्रमण ओंखा सबाय सुग्रब खायजाका आ जागाव आईजी नि टीम बाय पुलिस नि जे स्पेशल नायकेनि खायनाय रक बरक आरो
थाङै नायफैमोन आरो क्राइम ब्रान्च नि यागो याफारिनानि हिनै गसिमन बागै जों तिनि कुनो दरनारो बलिया खरां टिसा बलिया फियाबा तुमुंनो अबाहके कक रुइबो साललायो सालफायो उंगै थांगांके आहाइनो आसुगै तंनायगलाक जत मीडिया नि आदं रक आबाहायकेनो तिनि लाई फेग्राका ककब्रक मीडिया फोराम अबाहाय जेसे जागावबो थांनाय अबाहाय जबाव जे जागावबो तंनाय आबोनि बागैनो चिनि जत मीडिया फ्रेंड्स रगनो आं कयनानि मोजोंगो जोंबो साकले हजागमा तंथाय हजाग तंमानि यागोलबो तुमुंनो आबाहाय एटेक के जों बरंनि प्रतिबाद खालायनाय बर जे जाया खायनो रमनानि बागैनाय नांमासक शास्त्रिनानि दाबि खालायनि बागै बारजानावो तामनि हिनबा कक्टमा थुममानि कुनु सामुं जाया खायि तंया अर हा साकाव तामुङै तं हा तिनि ताबग्रमनादि हाबिसिंनि ओजे ज्वालामुखी हिनि केरेबा हर तुइ हाय हर कगै फैमानि अम्पुइ जला कगै तंखा नों निनि मीडिया से केरै नों तामखे बुइसाय मानाय सोशल मीडिया नो डिपेंड खायनि बाक्सा हनि वानसोगना किन्तु आबो जदि वो ऑथेंटिक न्यूज ngै मानिया आब्रं हनियै आमो पयजो जाया हंगाके सरकारनो साबो इनफरमेशन दोनाय साबो लोकरंनो साबैनाय अमति जागा हायनि तंखा नै अ सानाय रगनो से बु तो खायके बरक बाहायके सामुं फ्रीडम खायनि खायमाननाय आबगैनो हा साकानि जे इंगै तंमनि निनि काहाम हामिया निनि प्रोग्राम बाताय मुं निसिमि सेंगैनाय जेकुनो थोंरों जेकुनो पार्टी मुंनो आवाय खायमानि सामुं गणतंत्र व फोर्थ पिलार नि बारजा याफारि जाखा आबनो तुइ तंथानिवो ता केबें बायथुं अबहाय केबें माय रग बखापान्ता फायथुं केबें खांके अबनि माजरा बेलायखनो कराकनाय जों आबनो पुइचो चाओ ताई अबहाय सामुंगो गोदाल जाग्रगनो नरगनि जे नांमानि बारजा तंमासक हेल्प से खायनि नांगो तामनि हिनबा बरक नरगनि दुखु दसानो बरकनो साकासे जों यां ते आवाय खायमानाय सिनि हा साकाव तामुङै दं आसे गोबां कक सालिया जों अमाहाय सित्रा पार्टी मुंनो प्रतिबाद खालायो और आगरतलानि नो दुइटा पत्रिका दुइटा टीवी चैनल ताई आयं उदयपुरनि दुरंत टीवी आरो बहायनो हामला खायजाका हनि खोनावो अ पार्टी मुंनो सेजावो अल त्रिपुरा ककब्रक मीडिया फोराम जों तुमुंनो अबाहायके सामुं सित्रा रगबाय सप्रब जाबां टंखांके आसुगै टंगलाक जों बहायनो जे पुलिस नायमा थांरगनो जे नायमा सिंनाय सिङै इंया हंगाके आंदोलन गणतंत्रनि लामाथिनो आंदोलन खायनि लामाव थांनाय हिनै कक कसारो तिनि आसुं नंसितुं जतनो हजाक तंबायदि अ जरा केसेब ओंग्रि फाइ तंमानि जरावो फियाबा मीडिया नि जागावनो बनम रुइ तंनानि बागै कयमुं याफारै ताइसिनि मीडिया जे सामुं थाइ तंनाय रग बहायनो फिल्ड रग तंनाय रग बहायनो हजाक खायनाय काटिवि बतंग्रानानि ओंथुं फियाबा कोबैनो तैनो सकां हिमै तंनानि ओंथुं हाय हिनि कक सावनो तिनिनि ओ जे खादुमुं नि बागै कक मा सामानि अरनो पाइरेखा जतनो हामबाय।